खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय रुंसारि बिजितगोरा नार्जारिनि जिउ गैयै देहाखौ बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव लाबोनानै जोबथा मान बावदों। बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिखौ बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव बिटिसिनि सिफाग्रामा महिलारिजों लोगोसे इएम आरो एमसिएलए आरो मावफारियाफोरा बिबार बावनायजों जोबथा मान होबाय। मख'जाथावदि बिटिसिएलएनि लेङाइ बुंथिगिरि एबा दारांगाजुलि बिटिसि बियाबनि बिजेपिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिया तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव थानाय गावनि न'आवनो हरखाबै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै, जेराव बिथाङा मानो बेबादि जिउ फोजोबनानै लानो गोनां जाखो बे बाथ्राखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। थामहिनबा गावनि जिउखौ बtr मानो बेबादि फोजोबनानै लाखो, बेनि आन्दोआव मा दं, बेनि जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। बेराफारसेथिं बिटिसिनि इएम रबिराम नार्जारिया ओरैबायदि बुङोदि खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंदों, जोबोद दुखुनांथाव जाथाय, जों बेबादि खालामगोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन। बिथाङा समाजनि खामानि मावनायाव नांथाबनानै थाग्रा सुबुंमोन। बिटिसिएलएनि लेङाइ बुंथिगिरि लेङाइ बिजितगोरा नार्जारिया btr गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै बेबादि बुङो रबिराम नार्जारिया। सासे लाइमोन सिख्लाखौ गावनि खथा सिङावनो बुथारदों। बे जाथायखौ लानानै जिम ट्रेनारनि हेंथायै गोख्रों अजद होनाय जादों। 21 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि बे जाथाया गोदान दिल्लीनि सोनाब दिल्लीनि तिलक नगराव जादोंमोन। जाथायनि बागै फोरमायनाय बादिब्ला बुधबारखालि बे बुथारनाय जाथाया जादोंमोन। मुस्कान मुंनि 21 बोसोर बैसोनि मडेलारखौ गावनि न'नि सिङावनो हाथियारजों खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बे बुथारनायखौ हिन्जावसानि जिम इन्सट्राक्टर इमराना खालामदों। जाथाय जायैनि सिगां मुस्कानआ न'नि सिङाव हारसिङै दंमोन। दायनिगिरि इमराना बिखौ हाथियारजों गाग्लोबदों आरो जायगानिफ्राय बिथाङा गाग्लोबनानै खारखोमालाङो होनना रिपर्टआव फोरमायदों। मुस्काननि हस्रि खावनाय एबा होख्रावनायखौ खोनानानै नसुंसेनि सुबुंफोरा बिथांखौ थैजों आबुं जाना थानाय एबा गोग्लैना थानाय थासारिखौ नुनो मोनो आरो थाबैनो देहा फाहामसालियाव लानानै थाङो, जेराव डक्टरफोरा देहा फाहामसालियाव लानानै थांनाय समाव बिथांखौ थैबाय होनना फोसावो। गुबुन फारसेथिं एसपी उपाध्याय अभिषेक गुप्ताया बुङोदि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो ओनसोलनि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं होनना फोरमायदों। नेपालनि गिलुबालु दैबाना एबा हा गिसिखानायनि जाउनाव दुखुनांथाव थासारि। दासिम सा 177 सुबुं थैनायनि खौरां मोनदों आरो सा 1000निबो बांसिन सुबुंफ्रा गोमानानै दं। रिपर्टआव फोरमायदों थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं आरो बांबावगोन। रिपर्टनि बादिब्ला 26 आगस्ट एबा बुधबारखालि फुंनि समाव साहा नेपालनि रसुआ जिल्लायाव मोनसे गिदिर आरो फोजोबस्रांलु दैबाना जानानै हरखाबै बटेकसी दैमायाव गोबां खहा खालामलाङो। रिपर्टनि बादिब्ला बे दैबानाया तिब्बत फारसेनिफ्राय बटेकसी दैमायाव फैदोंमोन आरो हरखाबै दैबाना जानायनि जाउनाव गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानो गोनां जादोंमोन। हरखाबै बे दैबानाया सिमा ओनसोलफोरखौ सिलिंखार खालामदों आरो सिमा ओनसोलाव थानाय गोबां सुबुंफोरा बुखार जालांदों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जायो। मैया फुंबिलि एबा थांनाय बावैसो सान सिगाङाव सिमा ओनसोलाव जानाय दैबानाजों गासैबो सिलिंखार आरो गोबां गाहाय जिल्लाफोराव हाई एलार्ट फोसावनानै दोनदों। मोनसे समाव बर' हारिनि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय, हारिनि रैखाथिनि थाखाय हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै बर'नि एनडिबि आफाद दानानै सोमावसारबोनाय बयनिबो आंगो रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव बावैसो सान सिगाङाव पेर'लाव उदां जानानै 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव फैनायनि उनाव दासान्दि आंगो नखर आरो लोगोफोरजों सम बारहोहरनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो गामिनि गथ'फोरजों सम हगारनायखौबो नुनो मोन्दों, जेराव 30 साननि थाखाय पेर'लाव बेल लानानै जोबथेसालिनिफ्राय न'आव फैनाय मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे सम बारहोहरनाय मोनसे समायना सावगारिखौ नुनो मोननाय जादों। आसा खालामो बिथां गेदेमाया गोग्गो देहा लानानै गोसो सिङाव थांखि सुजुनाय एबा थांखि लानायफोरखौ मोगथां महर होनायनि थाखाय खाबु मोनगोन। आसा खालामो जाहाथे गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव थाबैनो उदां जाथारनानै फैनो खाबु मोनो।
गेदेमा बिथांनि थाबैनो जाहाथे बेल हियारिंआ जानानै फैयो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।